Kaya lo. Pur anda hobe na? Eh, bhagol. Fuse away, fuse. हाबा दङ हाबा गाबोन डाइरेक्ट हाबा डाइरेक्ट रिसिपसन खनसेनो हाबा होबाय डाइरेक्ट रिसिपसन Orang ni belai kan? Aku tanggung sini. Wah, ini aku kamu sini. गेटआ साजाबायनो गसाइगावनि सोर सोर लोगोफोर दङ फैदोलै गाबोन नै गेटआ बेनो हाबनाया नै जिरायग्राया बावनो আর লাইটটা একটা খেলা একটা সাদা ওবিয়া ওই যে গেটেরটা মেন গেটেরটা কোনটা কালা কোনটা সাদা যাই দেখতো कारपेट बबाय बाल्बा मोनसे नांबावगौमोनलै बेहाय मोनाबा मोनाबानो साथि दा सानावलाय बोथोर साथिनो नों फट' खेबजानायाव सायखंजागोन ना नङाबा नायदोब्रा दा मोनायाव नायदो ए बेना ना इथा थाबगौना आनमना इथा बेकार बेकार फैसा फैला खेला बेखाने कैमेरा अनेक আছে 50-60 হাজার 1 লাখের ক্যামেরা আছে এগুলাই নেওয়া লাগে না বন্ধুগুলো আনবো 60 একর কিনবার পারে না 60 টাকা কিনো লাগবো আমাদেরকে मोनसे होबाव दे जाग्रा जायगायानो मोनथाम दंखायो मोनसे पाब्लिक मोनसे बे मुस्लिमफोरनि थाखाय ओमफ्राय मोनसे मिरामिस मा फन हरखोरा नैबाव मिरामिस जाग्रा दाउआबो लाबोखाबाय दाउखौबो लाबोजोबखाबाय आरो माखासे लाबोनांगौ दं गाबोन दाउफ्रा ए गेसेर लाबोसैबाय था गाबोननो होजागोन दाहायनो होजासिगोन नोंसोर दाउआ लाबोजोबखाबाय है साला गावग्रायाबो नैबे 150 राउन्डखा खनसेनो ओमफ्राय नैबे साइड 60 राउन्ड फोरानखाबाय गाबोन गोमनायनि Oh, Zarun ya sen foto ni pun lagi. Ay pak pergi lah berarti lagi na. Udah lagi. Udah tuh lagi. Gila lagi. Ini pakam gitu.